बर'फोरखौ सावथालफ्रा बोरलाजों गावनाय खोथा बे खोथानि सायाव दिनै मैखोमै सावरायगोन। जोंनि इयुना बेसेबां सेफटि आरो बे लासैनो कमिउनेल क्लेशेसआव साम्प्रदायिक जुद्धआव सोलिलांगोन नामा बिनि सिन्था दारा। फारसेथिं दा बर्तमानाव जे सोलिदों बेवहाय मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ खुनु दाय जाबसिननानै लाब गैया, सोरबा प्रमद बर' बिथां सारखौ दाय जाबसिननानै लाब गैया। बिसोर लाइनजों थांगोन। पलिटिशियान हिसाबै खुंगिरि हिसाबै बिथांमोननिखौ मावगोन। प्रमद बर' बिथाङानो जा हाग्रामा महिलारि सारानो जा बिथांमोना एसटिखौबो होनो हाखाया। दा बेखायनो जोङो बुंनांगौआ जाय नैबे केबिनेट डिसिसननि गेजेरजों प्रप'जालखौ आजावनायनि खोथा आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टसिम दैथायहरनायनि खोथा बिनि सायावसो जों गोख्रोङै सावरायनांगौ। आरो आं हांख्रायो बर'नि गासै रायजो राजा आरो गासै ससियेल अर्गानाइजेसन नन पलिटिकेल अर्गानाइजेसनफ्रा गावबागाव दिगजों बे बुस्थुखौ मोनद' हारिनो एसटि स्टेटास होनायनि जे प्रप'जाल बेनि हेंथायै बयबो खोथा बुंनांगौ, आवाज होनांगौ, प्रटेस्ट खालामनांगौ। बे आंनि गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट जे दिनै जोङो मोनसे प्रटेस्ट हाबाफारि जे मोनद' हारिया मोनद' जनगोष्ठीफ्रा एसटि स्टेटास मोननो थांगासिनो दङ। दा बे एसटि स्टेटास मोननो थांनाय आरो बेखौ मोननो थाखाय जे खामानिनि प्रसेस आरो बे प्रप'जाल बेखौ केबिनेट डिसिसन लानानै एसेम्ब्लियाव फुथाब खालामहोनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसिम, हम मिनिस्टारनिसिम, ट्राइबेल मिनिस्टारनिसिम दैथायहरनाय, प्रेसिडेन्टसिम नारसिननानै रायज्लायहोनाय बे खोथानि सायाव जोंहा बिराद सिन्था खालामनांगौ दं। आं बेखायनो गिबियाव बयखौबो बुंग्रोनो नागिरदों जे जोङो जोंनि मोन्थायखौ खोमानायाव मालाबाबो सिरि थानो नाङा, फावसयनानै थानो नाङा। जोङो जोंनि मोन्थायखौ मालाबाबो खमायनानै लानो नाङा। डेम'ग्राफिक बेसिसआव बिथांमोना 1.5 कौटिनि बारा जायो मोनद' हारिया ट्राइबेल मोनोब्ला, आरो जों एक्जिस्टिंआ दं जाहैबाय 45-46 लाख। अब्ला नायदो जोङो मोनफ्रोमबो एभ्रिथिं खथा बायदिसिनाफ्राव जोङो गासिबो जोंनि मोन्थायनिफ्राय बन्सित जाजोबगोन। जोङो उन जालांनानै थानो गोनां जागोन। आरो बिथांमोना बारग'खानाय, जौगाखानाय, देरग'खानाय हारि, बिथांमोनजों जों फेर फाथिस्लाबनो हाया। आरो बिथांमोना क्राइटेरिया गैया। बेखौ दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ एसटि मर्यादा होनो थांदों। बे जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे प्रश्न। बेखायनो बयबो नारसिनलायोब्ला डेम'क्रेसियाव रायजोआनो राजा होननाय बादि हायो, जों होबथानो हायो। जों खुनु प्रकारै जाहोनांगौ गैया। बेवहाय सोरबा प्रमद बर' बिथांखौ, सोरबा हाग्रामा महिलारिखौ दाय जाबसिननानै लाब गैया। बिथांमोनाबो बिथां खुंग्रा हिसाबै मावबोबाय। नाथाय दिनै जोंनि थांखिया मा थासारियाव जोंनो बड'लेण्ड नांगौ आरो नांगौ आरो नांगौ खोथा गैया। बड'लेण्ड नांगौ आरो खुनु प्रकारै मोनद' हारिया एसटि जानो मोना, गाज्रिमोन मोजांमोन खोथा गैया। आरो नैबे कल रेकर्डिंनि सायाव बुस्थुखौ मोजाङै डिटेल्स मिन्थियाबा सावरायनो आख' जायो। दा बे गावदों होननाया बेसेबां सैथो सोरबाफोर मिन्थियोब्ला खाथि खालानि ओनसोल जानाय जायगायाव मा रेकर्डिंमोन बे, ना ओरैनो इन्ट्रेस्टजों रायज्लायनाय, ना रियेल ना मा, जिखुनु जाया ससियेल मिडियायाव गोसारनाय मानि गासिखौबो लाम बुंजाया। डिटेल्सखौ मोनग्रोथों, डिटेल्सखौ लाग्रोनायनि जायोब्ला जुदि नोंथांमोन जोंबो संग्रामजों फैनाय बर'फ्रा जोंबो सिरि थानाय नङा। बिसोरलाय मा बोरला गावनो रोंगौ, बर'फ्रा दाहाल थुंग्रिबो सिबनो रोंगौ, बोरलाबो गावनो रोंगौ, बाथुलबो गावनो रोंगौ, आरो बयनिख्रुइबो देरसिन खेंखाइ खेंसिबो बोजोबनो रोंगौ, गावजोबनो रोंगौ, बोख्रेंजोबनो होलाबनोबो हायो खोथाया बुंनो थाङोब्ला। खिन्थु नैबे बर्थमान पिरियडआव बेबादि कमिउनेल क्लेशेस, दावराव दावसिखौ रावबो लुगैया। बे पिरियडआव कलम खाथाजों जौगानाय, गावबागावखौ बिश्व दरबाराव देखायनाय बेखौसो लुबैयो। नाथाय बिथांमोना जुदि कल रेकर्डिंआ जुदि थारैनो सैथोब्ला, जों माइ डियार इयुथ्स जागौ उथौ जुद्ध कर' होननाय बादि जाहैगोन। खिन्थु जों मालाय मानो गादब जानो, बिसोरलाय मा बोरलाल', खेंखाइ खेंसिखौबो हायो जोंबो बयबो बर'फ्रा। दा बेफोर इसिबां एब्राब जानो नाङा। जिखुनु जाया नर्मेलावनो जोबनांगौ। मोना नालाय मोना, एसटिआ होआ नालाय होआ जाया। आरो जों मालाबाबो फेरलेबसेबो जोंनि खथाखौ जों खमायनानै लानाय गैया। मा एसटि बेलि बेलाय, मा एसटि बेलि। जाय हक रायजो राजाफोर, नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबाव। आं नेनानै थागोन। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।